मिस्टार दाबो उथिनजायाखै हराव मायबा मायबि नागिरलाय आरो सेरेब लोंनाय जमा जमा आरो 9टा बाजा 10टा बाजा उथिनो मा मावना जानाय दों मा मावना जानाय दों होलायबायलै रिपर्टारा राखिफोरखौनो फरायना होलायबाय फुङाव बेरखा आनलाखि खालामना होयो जाला मा जागोन इदो मोजां खान्थि गुरना आइ खोथिया बोनायाव मुखुब दोनो थांबाय मारै उदि गाव खामानिखौ मावगोन मालायसो थिनबाय थागोन रोङाबा मानो मावोलै खान्था बोराय खान्थि गैयालै बे बोरायदो गावगा मावसिन मावगोन ओमफ्राय आंखौ थिनि खामानि मावनो थिननानै गाव गैया आन्था स्र' लायो फैसाफोरखौ खान्थि गैयालै